खुलुमबाय लोगोफोर, गोदान मोनसे गोमोथाव रहस्य गोनां भिडिअ नोंथांमोनखौ हारिमु इउटुब चेनेलनिफ्राय फिन बरायबाय। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो बुहुमनि माखासे गोमोथाव सोमोनांथाव रहस्य गोनां जायगाफोरनि बागै फोरमायगोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो गिबियावनो गुरै खावलायो। समखौ आद्रि खालामाजासे बिदिब्ला फैदो आवगायलांदोनि। नाम्बार 1आव दङ इस्टार्न आइसलेन्ड चिली। बेयो मोनसे ओरैबायदि द्वीप जि नुनायाव मानसि बायदि गोमोथाव मुर्तिफोरखौ नुनो मोनो, जायनि थाखाय बे जायगाया मुंदांखा। बै मुर्तिफोरा 40 फुट गोजौ आरो बेवहाय गोबां मुर्ति दङ। बे मुर्तिफोरनि गासै मोदोम बाहागोआनो हा सिङाव फबजाना दङ, खालि गोदोनानि गोजौ बाहागोल' हानि सायाव दङ। दिनैसिम बेनि रहस्यखौ दिहुनना मिथिनो मोनाखै। आसलथे बे मुर्तिफोरा बेवहाय बोरै फैखो? बेफोर मुर्तिफोरा गोबां लिरथाय गोनां। रहस्य बाबै बे मुर्तिफोरा नुनायाव गासिबो एखे, आरो बेफोर मुर्तिफोरा जोबोद साबना हामनाय दङ। गोबां सुबुंफ्रा सानदों दि बे द्वीपआव दिनैसिम रावबो सुबुङानो थाफेराखै, आरो बेबो मोनसे नङा मोननै नङा, गासै 600निबो गोबां मुर्ति दङ। जुदि बेफोर मुर्तिफोरखौ बायजोनिफ्राय लाबोदों, बा बेफोरखौ लाबोनायनि जाहोना मा, आरो एथबां अजननि मुर्तिखौ माबोरै माजों लाबोखो, बेफोरनि थाखायनो बे जायगाया मोनसे रहस्य जानानै दङ। नाम्बार 2आव दङ नाजका आइलेन्ड, पेरु। बुंनाय जायोदि बे रेखाफोरा गोबां निजुत बोसोरनि, आरो बेयो दासिमबो बिदिनो दङ। बे जायगाया पेरुआव दङ। बे रेखा सिनफोरा 500 बर्ग किल'मिटार गोजान गोसारना दङ। हेलिकप्टारनि मददजों बेफोरखौ मोजाङै नायनो हायो। पेरुनि बे ओनसोलाव बेबायदिनो दङ, जायनाखि जोंखौ आसरित मोनहोयो। माखासे सावगारिफ्रा मानसिनि आरो माखासेया जिब-जुनारनि, थारैनो जोबोद गोमोथाव। बेफोर सावगारिफ्रा गोबां बोसोर सिगांनो बानायनाय होनना साननाय जादों। बे रहस्य गोनां रेखा आरो सावगारिफोरखौ सोर आरो माबोरै बानायखो, बेखौ दिनैसिम रावबो मिथिया। नाजका आइलेन्डखौ लाना गोबाङानो बुङोदि बेवहाय गुबुन ग्रहनि UFO ओंखारदोंमोन, जायनि थाखाय बे जायगाया बिदि सोमजिदों। नाथाय बेफोर माबोरै सोमजिनाय, बेफोर दासिमबो रहस्यल' जाना दङ। नाम्बार 3आव दङ मेगनेटिक हिल, लादाख। जोंनि भारत हादर लादाखनि ले मुंनि जायगायाव मोनसे गोमोथाव हाजो दङ, जायनाखि बयखौबो आसरित गोमोहोयो। बे हाजोखौ मेगनेटिक हाजो मुङै मिथिनाय जायो। जों बयबो मिथिखायोदि जायखिजाया बेसादखौ गोजौआव दोनोब्ला बेयो गाहायाव गोग्लैबोयो, खिन्थु लादाखनि बै हाजोआव बिनि आबुं उल्टाखौसो नुनो मोनो। जुदि नोंथाङा बिनि गाहायाव माबा दोनोब्ला बेयो गोजौ फारसे दावखोलाङो। गारिखौ गाहायाव दोनोब्ला बे गारिया गाहाय फारसे थाङा, अट'सो गोजौ फारसेसो खारलाङो। खालि गारिखौल' बिदि बोलाङो बे नङा, अख्रां दिङाखौबो गावनि फारसे बोलाङो, जायनि थाखाय पाइलटफ्रा बे जायगाखौ मोनबा गोख्रैसिन खारो, जाहाथे चुम्बकआ बिरखंखौ बोनो हाया। बे जाथायखौ खायफाया सानस'नो हाया, खिन्थु गोनोखोआरिफोरनि बायदिब्ला बे जायगायाव नांगौनि बारा बोगथाबमा गोहो चुम्बक दङ। नाथाय दासिम बिनि सैथो रहस्यखौ रावबो दिहुननो हायाखै। बेयो रहस्यल' जाना दङ।